फाइनायफोर डिसेम्बर सालमारिव त्रिपुरा लेन्डनि सानमुंनो दैयै खुमुलुंग ख्लायजाकनानि थाङै दङ कायसा कतर लुकु कुथुम पान्डा आबनो दैयै ककटिसालो जुलाइबारि आइपिएफडि डिभिजनेल कमिटिनि लुवाजि जाकमाबाय ख्लायजाका कायसा ककथुम पान्डा आसालनि ककथुम पान्डाव मानजाका साउथ त्रिपुरा बिलोनिया डिभिजनेल कमिटिनि प्रेसिडेन्टै भाइस प्रेसिडेन्ट साब्रम डिभिजनेल कमिटिनि प्रेसिडेन्टै डिभिजननि मेम्बार मानजाका जुलाइबारि डिभिजनेल कमिटिनि सेक्रेटारिनो खबै सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार्स रक आबाहायखिनो आसालो कक सानानि थाङै जुलाइबारि आइपिएफडि डिभिजनेल कमिटि सेक्रेटारि कबक मुंनारखा फाइने 4 डिसेम्बर सालमारिव खुमुलुंग ख्लायजांनानि थाङै दंगो कतरलुको कुथुम पान्डा आरो तिब्रासा बसंनि जतलुको रकनो फाइमानजक फाइनानि बागै कबक जागो बेलाखे हामबाय दिनै मिडिया फ्रेन्ड्स दिनै मिडिया बन्धु दङ दिनै जों এই জায়গা फाइमानि मेन उद्देश्य आजकाल दिनै जायनि समाव दुखमालि बाजार आरो गायसा दिनै मास गेदेरिं अनेक फाइन दङ आपने दिनै दिनैबो मिडिया बिस्ताङाव फाइमानि बेगर फाइ सबायजा दिनै साउथ त्रिपुरानि दिनै बिलोनिया डिभिजननि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट ते फाइ सबायजा दिनै साब्रुम डिभिजननि प्रेसिडेन्ट ते दिनै डिभिजन मेम्बार ते फाइ सबायजा दिनै जुलाइबारि डिभिजननि आं सेक्रेटारि फैजा ते दिनै सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार काखौ होनानै दङ ते दिनै जुलाइबारि डिभिजननि इउआइपिएफनि सेक्रेटारि दङ ते दिनै आस्राति सारिजों कमिटिनि प्रेसिडेन्ट ब्रकनि फाइ सबायजा दिनै जों गायसा कबक बुं मुस्कां दिनै 4 डिसेम्बर आरो सेन्ट्रेल आइपिएफडि बाय कबकगा गायसा मास गेदेरिं आ गेदेरिं दिनै साउथ त्रिपुरानि आंगै जतन गभर्नमेन्टनि जों ककासार नाम मुसुगु गायसा कबक नाम मुसुगु मुस्कां दिनै 4 तारियो दिनै खुमलुंग मास गेदेरिंनो थांनानै बागै आजागा द्रसनो बोतिनि ओसिनि जतजों साइमानो दिनै आ प्रोग्राम सुदा आइपिएफडि ब्रकनि प्रोग्राम सिमिया सारा त्रिपुरा राज्य दिनै त्रिपुरा सारकनि बागै दिनै मानथाय दिनै अस्तित्व लड़ाइनि बागै दिनै जों 4 तारिखो दिनै साउथ त्रिपुरानि अनजों थांनाय आजागा दिनै जारा त्रिपुरालेन हामजाबाय थांनाय गोबां दिनै जाति दाय दखाना हामजाबाय थांनाय आबार रंना कबकना मुसुगु जुलाइबारिनि सिमी बिक्रमनि ककथुम सिनि खरां জুড়ে থাকে বাঁধন আপনার চেয়েও আপন জুড়ে থাকে বাঁধন আপনার চেয়েও আপন আপনার চেয়েও আপন